मोजां फोना लानोसै आं लोगोफोर ओमफ्राय सावनोसै आरो फान्थावखौ ना हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्रायो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायसननानै हाबलांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने दिनै दुगैनानै माने फुङावनो दुगैना बिराद थान्दा मोनदों आरो ओमफ्राय सुइटारसो जोमस्रोना लाबाय आरो आङो लोगोफोर बिराद थान्दा बार ख्लाब ख्लाब बारबाय दं आरो बोथोरा एकदम हामथारा ओंखायनो आं माने सुइटारसो गानस्रोलायना लाबाय आरो ओरैबायदि गोजांदो आरो लोगोफोर ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना मा देखायनो हायो दिनै आङो लोगोफोर नै साहा कापसे लोंनायसै आरो खोरोनो गाइखेर साहा गुदुं गुदुं लोंना हरलायनोसैलाय नै ओंखाम ओंख्रिनि सङिनि सिगां माने साहाखौसो गोसोखांग्रोदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै सुरु आरो दखाने नै साया साहा लोंनोबो गाबख्रावबाय थानांगौ ओंखाम जानोबो गाबख्रावबाय थानांगौ खामानि गैया लोगोफोर मानसि बुजाया फै जाफै साहा लोंनो निसान दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय लावजो आलु संबाय आरो लोगोफोर बिस्थिबार नालाय दिनै मिरामिससो आरो जेबो अरलु गैया लोगोफोर माने एकदमबारे मिरामिसबाथाय जानोनो हाया होननाय बायदि आरो माबा गोरनायाव माबा नांथानाय बायदि नांथालायगोन दा ओंखामखौनो खहाबनाय नङा ओमफ्रायो लावजो आलु संबाय बिजावजालिया ओमफ्राय फान्थाव बाथोन देनोसै आरो बाथोन बाला आरो सोलानाय गैयाबाथ' जाखाया होमबा नङा लोगोफोर बाथोन बाला अला गैयाबाथ' गैला ओंखामानो खहाबा होननायसो जाहैदो ओमफ्राय आङो फान्थावखौ बाथोन माबानोसै सिफ्लेनोसै लोगोफोर ओमफ्राय बिजावजालिया ओंख्रिखौ संगासिनो दं दा थाव होना लानोसै आरो लोगोफोर थाव होआबाथाय एसे माबा सावनायाव मोजां जाया नालाय ओमफ्राय थावखौ एसे फोनस्रोनोसै ओमफ्राय साथा गुजिजों थुख्रुनोसै आरो मोजां फोना लानोसै आं लोगोफोर ओमफ्राय सावनोसै आरो फान्थावखौ ना मिरामिसफोरावलाय माथो जागोन माथो मागोन आरो ना फान्थाव बाथोन मुला खाजि माबा खाजि नङाब्ला बिदि थुख्रुना लानांगौ रोंगौ लोगोफोर नङाबाथाय थाब मोना आरो ओमफ्राय बेरफ्रुनो नागिरो आरो गेसावनो सावनाय नायनि र' लोगोफोर गेसाव माने सावफेराखैमोन आरो अरखिनि बादै गेसाव माने सावफेराखैमोन दिनै माने गेसावनो सावनानै नायनायसै नैयावनो सावनाय नायनोसै र' लोगोफोर फान्थावखौ ओजोंहा आरो इउटुब नायै ओंखाम संगासिनो ओंख्रि संगासिनो सासे गावदांनिसो नायलायबावदो ओमफ्राय आं दायो भिडिअखौ जागायनोसै बहुद दिन जाबायमोन आङो गावदांनिसो नायलायबावदो लोगोफोर मिथिगौ ना गावदांनि माने कमेन्ट फरायनाय आरो इउटुब नायै ओंखाम संनाया दा बिहावजो होजागोन र' नोङो बिजावजालिया आंना माने गावदांनिसो भिडिअ नायलायबावो आरो लोगोफोर गावदांनि माने डाइलगखौ आरो गावदां आगैसो जायोना फंबायसो जायोना आगैसो जायो जायखिया आगैखौनो बुंनांसिगोन आगैखौनो माने होनजानो लुगैखायो बायसा मोनो आं मानसिखौ नायनाय साइसाव मानसियाबो माने नानिनिसो महर नालाय महरफोराबो जि हिन्जाव मानसिनि बायदि अनथावथाव हिन्जावसासो जानो हामदोंमोन आरो लोगोफोर ओरैबायसा अनथावथाव मोनो आरो महरफोरखौबो नायबाय थाथावथाव जों हिन्जाव मानसिया देलायनो रोंबावा इयो बांसिन देलायनो रोंगौ आरो हिन्जावफोरनि माने फाव फेसनखौ देखायजोबनो रोंगौ आरो ओरैबायदि मोजां मोनो आं गावदांखौ बिनानावखौनो होनांसिगोन नङा होमबा लोगोफोर फान्थावा गुरै जाबायानो लोगोफोर नै लकेल फान्थावसो नालाय बांद्राय माबा गोबाव लायासै आरो लकेल नालाय मालाय मुलि होयो अरिजिनेल मैगं लोगोफोर फान्थाव सावनाया मोनबायबो आरो लोगोफोर ओमफ्राय नै बेबायदिनो माने आलुखौबो एवफाखाबाय ओमफ्राय बिलाइ थाइनै दंमोन बेखौबो माने होफाबाय आरो थबसिया लोगोफोर अनलाइनाव मांगायनायसोमोन आरो ओमफ्राय बिराद मोजां थबसि आरो नै इयो माने थालायनायसो लोगोफोर बिराद मोजां आरो गुगायाबो देबाबो ओमफ्राय मिस जायो आरो देनायाव माने आलु बेगरफोरा माने गेब्लेजोबा आरो लोगोफोर ओरै जेंगाव थानो नागिरा ओमफ्राय नै अनलाइनाव बायनायसो आरो लोगोफोर नै थबसिया
माने गोमाबो आरो बांद्राय गोमा टिं टिं टप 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 टिं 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 होनलाबाय आरो माने बेसेबा दावराव जाया आरो नै इनिफ्रायनो आवासा बारा बारला आरो लोगोफोर इनिफ्रायनो आवासा माने गिदिर जाया गोसा जाया आरो आवासा ओमफ्राय बिदिनो गेब्लेयो आरो एसेयावनो गेब्लेयो आरो लोगोफोरनि गेब्लेनोसैयानो फान्थावखौ सनै सनै हास'नानै लाग्रोनोसै आङो लोगोफोर नङाबा रिदिं रिदा जायोना जानायाव जानायाव खस्थ' मोनोथ' आरो ओंखायनो खोथाखाबाय बयबो मिथिखायो लोगोफोरा मिथिखागोन ना ओमफ्राय माने बिलाइखौबो फिसा फिसा हाना लाखाबाय मोनहैलायबाय नामा दलद थायाहाय गथ' सानैया बेथो लामा लामाल' मोनहैयो फान्थाव बाथोनाबो रेडि जाबाय लोगोफोर ओमफ्राय ओजाहा नै लावजों आलुजों बिजाव जालिनि ओंख्रियाबो रेडि जाबाय आरो लोगोफोर मिरामिस ओंख्रियालाय माथो देखायबाय थानो नङा होमबा मा लाबखो अबाव दोनोखौ मटरखौलाय इयो माबानि लेट्रिननि पाइप दंखलनि पाइपा निसे इदि फिसा दंखल ओमफ्राय मटरबो लाबोखाबाय इयो मटर इयो माबानि टयलेटनि ओमफ्राय इयो तार ओमफ्राय मटर बेसे लानाय 5,000 गादबैसे थिङा इयो सुजितफा खारिगाट माबा लोगोफोर दिनै माने अलरेडि माने बहुत माल माथा बायबाय आरो बोराया ओमफ्राय बायनायनि जाहोनानो जाहैबाय माने जोंहा माने बेलेगाव थांसिगोन आरो लोगोफोर बे न'निफ्राय माने बेलेगावहाय न' लुहैसिगोन आरो ओंखायनो नै संसार जानायाव जि बुस्थु नांगौ बेखिनिखौ माने दिनैयो खावसे लाबोखाबाय लोगोफोर आथा ओमफ्राय मटर लाबोबाय दंखल लाबोबाय मटर लाबोबाय ओमफ्राय लेट्रिननि माने जिखिनि नांगौ बेखिनिखौ लाबोबाय बेनिफ्राय तार सार बिदिनो थिंसिं बायदिसिना लाबोखाजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय माने जोङो माने बेलेगाव खारलांसिगोन आरो लोगोफोर जुदा जानानै थांसिगोन आरो ओमफ्राय माने जोंहाथ' आरो गोबां नालाय बिदा फंबाय साब्रै नालाय ओमफ्राय आंनो गेदेर नालाय लोगोफोर ओमफ्राय आंनो माने थांसिगोन आरो ओमफ्राय संसार जानायाव जि बुस्थु नांगौ बेखिनिखौ माने लाबोबाय आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर संसार जानायाव मा नांगौ मा नाङा ओमफ्राय माने आथा लाबोग्रोबाय आरो ओमफ्राय आथा दंबावो आरो बहुद